हेलो एभ्रिवान, नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै। दिनैनि बे भिडिअआव माखासे इम्परटेन्ट कारेन्ट एफेयार्सफोर लाना फैलायबाय। फैदो दानिया भिडिअखौ जागायलांदोनि। फार्स्ट कुइसन, अनिश टफानि जाय आन्डार 15 केटेगरियाव सिलभार मेडेल देरहानो हादों, बिथाङा बबे खेला गेलेनायजों सोमोन्दो दं? अपसनाव दङ बेडमिन्टन, बक्सिं, गल्फ आरो क्रिकेट। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नम्बर ए, बेडमिन्टन। नेक्स्ट कुइसन, बबे रायजोनि गभर्नमेन्टआ गोदानै एल पावार्ड जब स्किल पर्टेलखौ बानायदों? अपसनाव दङ त्रिपुरा, मणिपुर, केरेला आरो कर्नाटका। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नम्बर डि, कर्नाटका। नेक्स्ट कुइसन, हिउमेन राइट्स डेखौ माब्ला फालिनाय जायो? अपसनाव दङ 9 डिसेम्बर, 8 डिसेम्बर, 10 डिसेम्बर आरो 7 डिसेम्बर। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नम्बर सि, 10 डिसेम्बर। नेक्स्ट कुइसन, बीना नायरआ बबे हादरनिफ्राय प्राइम मिनिस्टार एवार्डखौ नाजावदों? अपसनाव दङ ए, अस्ट्रेलिया, बि, आमेरिका, इन्डिया आरो पलेन्ड। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नम्बर ए, अस्ट्रेलिया। नेक्स्ट कुइसन, बबे बेंकआ फाइनान्सियेल सिकिउरिटिनि थाखाय ESG एवार्डखौ नाजावदों? अपसनाव दङ ICICI, बेंक अफ बर'दा, स्टेट बेंक अफ इन्डिया आरो रिजार्भ बेंक अफ इन्डिया। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नम्बर बि, बेंक अफ बर'दा। नेक्स्ट कुइसन, वाराणसिनि इउनिभार्सेल कभारेज डे 2022 खौ सोर बेखेवदों? अपसनाव दङ सुनील हुडा, आनन्दीबेन पाटेल, अरुणदेव मल्होत्रा, सुरेन्द्र मित्तल। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नम्बर बि, आनन्दीबेन पाटेल। नेक्स्ट कुइसन, इन्टारनेशनेल माउन्टेन डे 2022 खौ माब्ला फालियो? अपसनाव दङ 10 डिसेम्बर, 11 डिसेम्बर, 12 डिसेम्बर आरो 13 डिसेम्बर। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नम्बर बि, 11 डिसेम्बर। नेक्स्ट कुइसन, बबे हादरा गिबि आइजो सिगनेचार गोनां बेंक नट्स प्रिन्ट खालामदों? अपसनाव दङ जार्मानी, इन्ड'नेसिया, USA आरो भुटान। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नम्बर सि, USA। नेक्स्ट कुइसन, नबेल प्राइज डे हिसाबै माब्ला फालिनाय जायो? अपसनाव दङ 8 डिसेम्बर, 9 डिसेम्बर, 10 डिसेम्बर आरो 11 डिसेम्बर। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नम्बर सि, 11 डिसेम्बर। नेक्स्ट कुइसन, मेन्स सिंगल्स 2022 BWF वर्ल्ड टुर फाइनालाव सोर देरहादों? अपसनाव दङ भिक्टर एक्सेलसेन, पुलेला, हरिश पि साइनाथ। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नम्बर ए, भिक्टर एक्सेलसेन। नेक्स्ट कुइसन, इन्टारनेशनेल पेरा बेडमिन्टनाव सोर गल्ड मेडेल देरहादों? अपसनाव दङ सुशान माल्होत्रा, सुनील गुप्ता, सिद्धार्थ कुंडू आरो सुकान कदम। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नम्बर डि, सुकान कदम। नेक्स्ट कुइसन, बबे रायजोनि CMआ 27 इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेलखौ फोसावदों? अपसनाव दङ बिहार, सिक्किम, केरेला आरो ओडिशा। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नम्बर सि, केरेला। नेक्स्ट कुइसन, 2022 मायथाइयाव सोर आइजोआ एयार पिस्तल नेशनेल चेम्पियनआव गल्ड मेडेल देरहादों? अपसनाव दङ सुषमा, शिवांगी, आशा आरो दिव्या। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नम्बर डि, दिव्या। नेक्स्ट कुइसन, इन्डिया ग्लबेल फरामआ गिबियै बबे हादराव खुंजादों? अपसनाव दङ जापान, जर्डान, दुबाइ आरो डेनमार्क। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नम्बर सि, दुबाइ। नेक्स्ट कुइसन, मानु बाकेरआ जाय गल्ड मेडेल देरहादों, बिथाङा मा खेलाजों सोमोन्दो दं? अपसनाव दङ बक्सिं, शुटिं, रेसलिं आरो आर्चारि। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नम्बर बि, शुटिं।
नेक्स्ट कुइसन आयुष्मान भारत हेल्थ कार्ड डिस्ट्रिबिउसन सेक्टरा बबे रायजोनि गिबि बान्था मोनदों? अपसनाव दङ तामिलनाडु, जम्मु एन्ड काश्मीर, कर्नाटका आरो हारियाना। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नम्बर सि जम्मु एन्ड काश्मीर। नेक्स्ट कुइसन बबे रायजोआ गिबियै क्लाइमेट चेन्ज मिशनखौ फोसावदों? अपसनाव दङ तामिलनाडु, मेघालया, मिज'राम आरो उडिशा। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नम्बर ए तामिलनाडु। नेक्स्ट कुइसन गिबियै बबे रायजोआ कार्बन निउट्रेल फार्मखौ बानायदों? अपसनाव दङ केरेला, हारियाना, पान्जाब आरो कर्नाटका। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नम्बर बि केरेला। नेक्स्ट कुइसन 2022 मायथाइनि इन्टारनेशनेल साइन्स फेस्टिभेल बबे जायगायाव खुंदों? अपसनाव दङ भ'पाल, देहरादुन, इन्दर आरो पाटना। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नम्बर ए भ'पाल। नेक्स्ट कुइसन पानिकाराम प्रजेक्टआ बबे रायजोआव फोसावदों? अपसनाव दङ आसाम, मणिपुर, झारखन्ड आरो केरेला। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नम्बर डि केरेला। नेक्स्ट कुइसन 20 काठमान्डु इन्टारनेशनेल माउन्टेन फिल्म फेस्टिभेल बबे जायगायाव खुंदों? अपसनाव दङ काठमान्डु, हायद्राबाद, सुराट आरो केरेला। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नम्बर ए काठमान्डु। नेक्स्ट कुइसन दाबावैसो बबे हादरा बुहुमनि गिबि प्राइभेट मुन लेन्डारखौ दिहुनदों? अपसनाव दङ जापान, चाइना, इन्ड'नेसिया, इन्डिया। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नम्बर ए जापान। नेक्स्ट कुइसन बग'टाआव जानाय 19 इन्टारनेशनेल जुनियर साइन्स अलिम्पिकआव बबे हादोरा मोनद' गल्ड मेडेल मोनदों? अपसनाव दङ इरान, फिजी, इन्डिया आरो जार्मानि। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नम्बर सि इन्डिया। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट हरदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो।